सानखांथिया गोबां बिथांखौ साननानै फोजोबनो हायै बादि जेव बिएलटिनि आन्दलन एबसुनि आन्दलन आरो एनडिएफबिनि आन्दलनाव गोबां मुंख्लं जालांबाय बिथांमोननि बिनिमयाव सरकारि भाबै माबा मोनसे मा थिरांथा दङ मुंख्लंफोरनि जि एक्स ग्रेसिया अनसुंथाइ बेखौ गासैनोबो होनो थाखाय रायलायनाय जादों एबसुनि मुंख्लं जि 1135 बिथांमोननोबो गासै जि लिस्ट दङ बेवहाय एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टजों थिक खालामनाय जाबाय फेस वाइजआव होनाय जागोन बिएलटिनिखौ आगोलावनो मोनदों माखासेया मोनै जेफोर थालांदों बिथांमोनखौ जोङो सानबाय थादों आरो एनडिएफबिनिया दासिम 200निख्रुइ बांसिन मोनबाय आरो 360 बावैसो मोननो थांगासिनो दङ जिखिनि स्क्रुटिनि खालामदों स्क्रुटिनि जाबा बेखौ होलांबाय थानायनि थाखाय बेबस्था लानाय जादों बेवहाय आसाम गभर्नमेन्टआबो जेबो उसुबिदा गैया जोंहाबो जोंनि फारसेनिफ्राय नारसिननाया अरायसम दङ दा नंखायनो बे गासैबो मुंख्लंफोरा जाहाथे एक्स ग्रेसियाखौ मोनो अनसुंथाइखौ मोनो बिनि थाखाय जोङो हाबा मावबाय थादों गिबियावनो दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि सोरगोआरि जि जिउ सोलेर बिनि अराय आलो गोजोननि थाखाय अबंलावरनि खाथियाव आरज गाबदों आरो बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो नखरजों लोगोसे दुलाराय बर' माहारिखौनो सोरगोनिफ्राय अराय सम बोर सारस्रि हरबाय थाथों थुलुंगा हरबाय थाथों बेनि थाखाय आं बिथांनिसिम खुलुमनाय बावहरो आरो बिथांनि नखरनि गासैबो सोद्रोमा बिथांनि अनजालि बिसि आरो लोगोसे फिसाला फिसौ गासैबो अराय सम मोजाङैनो थानो हायो बेनि थाखायबो आं अबंलावरनियाव आरज गाबो बर' हारिनि थांनाय समनि जारिमिना साक्सेसजों लोगोसे जोंहा गोबां दुखुनांथाव माखासे जारिमिनबो दङ दा बे जोंनि गिबि सिरिनि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन जायफ्रा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय गोबां सुगोनां लामाजों आगान सुरनानै सानफ्रोमबो जिउआव माखासे चेलेन्जेसफोरखौ फेस खालामनानै बर' हारिनि इयुननि थांना थानांगौनि थाखाय माखासे थासारिखौ दानानै दोनलांबाय बिथांमोनखौ जों अराय सम सिबिबाय थानांगोन बिथांमोना जोंनि माहारिनि सासे अलंबार जों बिथांमोनखौ अराय सम मान होनांगोन थांनाय समाव माखासे स्टेबिलिटि गैयैनि थाखाय सोमावसारनाय बायदिसिना दाङाबाजि बायदिसिना थासारिनि थाखाय जोंनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ जोङो सिबिनो थाखाय खाबु लानो हायाखै नाथाय दायो मोजां थासारि फैनाय लोगो लोगोनो जों सावरायदों जे साफ्रोमबो गेदेमाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय आरो बिथांमोननि जि बिहोमा बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जागोन आरो बेनि थाखायनो जोंहा क'क्राझारनि एमएलए बिथांजों थांनाय बोसोरावनो सावरायनानै जोङो बिनेश्वर ब्रह्म बिथांनिफ्राय जागायनानै सुबुंथिनि थान्दै बिथांनि मुसुखा गायसननाय बिरसिला गांनि मुसुखा गायसननाय दा बिनि उनाव जोंनि सानै जोंहा रामफलनिफ्राय जोबोद गोजौ थाखोनि दैदेनगिरि गारलाबाथा बसुमतारी आरो लोगोसे कनकेसन नार्जारी बिथांमोननिबो मुसुखा गायसननो थाखाय थिक खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन जि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौबो जोङो अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों देग्लाय बोसोराव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङाव जोङो 40टा अडिट'रियाम गायसननाय जोङो बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव गासैबो भिसिडिसिआव मोनसे नलेज सेन्टार गायसननाय बेबायदि गोबां हाबाफारि लादों थिग बेबायदिनो जोंहा मानगोनां दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि बिथांनि मुङावबो जोङो माखासे सेन्ट्रेल काउन्सिल लेभेलाव माखासे हाबाफारि लागोन आरो दिनै बिथांनि बे थैनाय सानाव आं फैनानै बिथांनि जि फबनाय जायगा बेवहायबो मोनसे हाफ मुसुखा गायसननो थाखाय आं एमएलए बिथांखौ खावलायनायजों लोगोसे जि ट्रास्ट दानानै ट्रास्टआ बायदिसिना खामानि मावबाय थादों बे ट्रास्टखौ मदद होनो थाखाय जोङो काउन्सिलनिफ्राय 25 लाख मोनसे ग्रान्ट हरनो थाखाय थिक खालामनाय जादों जाहाथे बायदिसिना हाबाफारिफोरखौ बिथांनि मुङाव मावबाय थानो हायो आरो बे गासैबो गेदेमाफोरखौ लानानै जोङो बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै बिथांमोनखौ जाहाथे अराय सम रायजो राजाफ्रा सिबिबाय थानो हायो बेबायदि माखासे बेबस्थाखौ देग्लाय बोसोराव खालामनो थाखाय आखायाव लानाय जादों। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।
जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827